सिमांखौ नुयो जों बयबो गेदेर गेदेर, नाथाय जों बायदि गोरिबनि फिसायालाय बहाथो मोगथाङाव जाफुंहोनो हाबावनो। बे बाथ्रानि सायाव माखासे सुबुंफोरनि फिलिंस आरो आंनि फिलिंस, बेखौ लानानै दिनै बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। अन्नानै नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो फारियै बुजिलांनो हागोन। सिमांखौ जोङो बयबो नुयो उन्दै समनिफ्राय लानानै, बयबो गेदेर गेदेर बयनिबो गोसोआवहाय साननाय दङ आं बेबादि जागोन, आं बेबादि खालामगोन होननानै। नाथाय बेनि सायाव मोननै फाराग थायो। खायसेया बेबादिनो उइदाउट सापर्ट गावनि हार्ड वर्किंजों साक्सेस जानायखौ जोङो बहुद बाङाय नुनो मोनो। नाथाय गोबाङानो जायफ्रा साक्सेस जादों गाव गावनि लाइफआव, बिथांमोननि इयुनाव मा थायो? सापर्टार थायो, हेफाजाबगिरि थायो। नाथाय बेयाव मोननै फारागानो जाहैबाय, जोङो संसाराव थांना थानाय समावहाय दोहोनि आरो गोरिब बेनिबो फारागथि थायो। दोहोनिफोरनि साननाय हनाया रांनि थाखाय इजिलि साक्सेस जानायनि चान्स थायो, आरो जोंबायदि गोरिब गाहाय थाखोनि सुबुंफोरनि साननाया बिमा बिफायाबो सापर्ट खालामनो हाया, सोरबायाबो सापर्ट खालामनानै होनो हाया। बिनि थाखाय गोरिब सुबुंफोरनि बा गोरिब मानसिफोरनि साननाय माखासे सिमां मिजिंफोरा जाफुंनो थाखाय जोबोर गोब्राब, बा बांसिनानो जाफुंहोनो हाया, गेजेरावनो आस'खान्दा जानानै थानाङो। आरो जाफुङोब्लाबो बेबो सोरबा सासेनि सापर्टनि दारै बियो जाफुंहैगोन, गावनि हार्ड वर्किंनि दारै। बिनि सायावनो माखासे मानसिफोरनि फिलिंस आरो आंनि फिलिंस। खायसे मानसिफोरा बा गोबां मानसिफोरानो बुङो सिमां गेदेर नुनायालायनो नाजानाय आरो हास्थायनायनि सायावसो सोनारो होननानै। नाथाय बियो बेसेबां पारसेन्ट बा बेसेबां गनायजाथाव, बेसेबां पसिबोल बे बाथ्राया। दा बेनि सायाव आंबो माखासे बुंगोन आरो नोंथांमोनाबो कमेन्टनि दारै बुंहरनो हागोन। सिमां गेदेर नुनाया गावनि नाजानाय आरो हास्थायनाय, बे बाथ्रायाबो नंखाय नङा आरो बे बाथ्रायाबो सैथो। नाथाय आंनि फिलिंसनि बायदिब्ला बयबो जोङो उन्दैनिफ्रायनो बा संसाराव जोनोम जानायनिफ्राय, जोङो सासे बिमानि गोरबोआव जोनोम जानायनिफ्राय जोङो लंथङै संसारावहाय जोङो उजिफैयो। नाथाय जायफोर बिमा बिफायासो जोंखौहाय खाङै बायै देरदेखोन देरनानै जोंनो एबा जोंनि खर'आव संसारनि गियानखौ सोनानै होयो, एबा जोंनो फोरोङो संसारनि गियानफोरखौ, अब्लासो जोङो उन्दैनिफ्राय जोङो जेब्ला लासै लासै देरबोयो, बुजिनो हानाय जायो समजों आरो बैसोजों लोगोसे। बे समनिफ्रायसो जोंबो संसारनि गियानखौ बिमा बिफानि दारै जोङो सिगाङाव मोननो हायो, आरो इयुननि समाव बेबादिनो माखासे संसारनि सानसुमैफोरनि दारैबो जोङो गियानखौ आरजिनो हायो। आरो जोङो जेब्ला बुजिनो हानाय जानानै स्कुलावहाय बा फरायसालियाव थांजेनो, बै समनिफ्राय जोङो फोरोंगुरुफोरनिफ्राय जोङो बयनिख्रुइ साबसिन गियानखौ बा फोरोंजानायखौ जोङो मोननो हायो जिउआव। दा बे बाथ्राया गुबुनफोरनि मोन्दांथिनि सायाव आंनि बुंनाय बाथ्रा, बेयावबो गोरोन्थि नङा। गावनि नाजानाय आरो हास्थायनाय थायाब्ला मोनफ्रोमबो लानाय बिमा बिफानि थांखिफोराबो माब्लाबाबो मोगथाङाव महर मोनखाया एबा जाफुंखाया। बिमा बिफाया फिसानि सायाव गोबां सिमां मिजिं लानानै आंनि फिसाखौ आं बेबादि खालामगोन, बेबादि फोरोंगोन, बिमानि साननाय बा बिफानि साननाय गुबुन मिजिं थायो, आरो जाय बे फिसाहाबो गुबुन मिजिं थायो। बिनि गेजेराव माब्लाबा समनि गेजेराव जोङो नुनोबो मोनो, फिसाफोरनि हास्थायनाय एबा साननाय मिजिंफोरजों आरो बिमा बिफानि साननाय मिजिंफोरजों माब्लाबानि समाव गोरोबलायिखौबो जोङो गोबां नुनो मोनो। दा बेनि गेजेरावनो आङो बेखौनो बुंनो लुबैयो, माने हास्थायनाय आरो नाजानाय बेयो थारैनो जोंनि जिउआव बा साफ्रोमबोनि जिउआव बेयो थाखानांगौ। नाथाय बेजों लोगोसे मा थानांगोन? सापर्टार, इयुन फारसे सापर्टार थानांगोन।
बेबादि सापर्टार थायोब्लासो बिनि नाजानाय आरो हास्थायनायाबो मोगथाङाव महर मोनगोन, नङाब्ला माब्लाबाबो बे पसिबोल नङा, बेयो इम्पसिबोल जानानैनो थागोन। जोङो साननानै नाय, सासे फरायसानि लाइफखौहायनो बियो फरायदों, बियो नाजादों, बिनि जिउआवबो गोबां सिमां मिजिं दङ, नाथाय बियो मा फरायगोन, बबे लाइनजों फरायलांगोन, बेखौहाय जाफुंहोनो थाखाय बिमा बिफानि सापर्टार थारैनो नांथारगौ। उइदाउट सापर्टार मालाबाबो पसिबोल जानो हाया। बेयो आंनि फिलिंस लोगोफोर। माने आं गावखौनो माखासे गोबां बिथिङाव साननानै मोनदांबोबाय बा बुजिनो हाबोबाय। लाइफआव उइदाउट सापर्टार माब्लाबाबो साक्सेस जाया। जोङो एग्जाम्पल होनो हायो, मासे दाउआ गांखं फारसेजों माब्लाबाबो बिरनो हाया, आखाइ फारसेजों जोङो माब्लाबाबो आखाइ खबनो हाया। थिग बेबादिनो उइदाउट सापर्टार जोङो माब्लाबाबो लाइफखौ साक्सेस खालामनो हाया। खालामनो हायोब्लाबो गोबां हार्ड वर्किंनि दारै जोङो माखासे सुबुंफोरखौ जोङो नुनो मोनदों, नाथाय बै साक्सेस जानाय मानसियाबो बिमा बिफानि सापर्ट मोनाखैब्लाबो गावनि गोब्राब नाजानायजोंल' नङा, बेनि आन्दोआव सोरबा सासेनि हेफाजाबनि दारैसो बेबो साक्सेस जाहैनायखौ जोङो नुनो मोनो एबा खोनानो मोनो। गोबां साक्सेस जानाय मानसिफोरनि लाइफआवनो बेबादि गोबां स्ट'रि दङ। नाथाय गाव हारसिङैल' हार्ड वर्किं खालामनानै, गाव हारसिङैल' नाजानायजों, गाव हारसिङैल' मावनायजों माब्लाबाबो इसिबां लाइफखौहाय साक्सेस खालामनांगौआ पसिबोल नङा। बेयो इम्पसिबोल आंनि फिलिंसआव। नाथाय नायगिरि नोंथांमोन, नोंसोरो माबायदि बुजिदों एबा माबायदि बुजियो, नोंथांमोनाबो अन्नानै गाव गावनि फिलिंसखौ कमेन्टनि दारै आंनो फोरमायहर। स' लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो आंनि थुलुंगानि थाखाय पेजखौहाय खनसे फल' खालाम, आरो जुदि नोंथांमोना हायोब्ला बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।